हाब मानसि मानसिखौनो गोथां गोथां सावो। माने आं नोंनाव फंनैसो बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन आरोना। मा बाथ्रा? ए जेनेबा बे मा नाम होनदोंमोनलाय बे नानिनिया मोदोमाव अर खामनाया? जिनिमा। हा? जिनिमा। जिनिमा। ओमफ्राय बे जिनिमाया जेनेबा बे अर सावफैग्राफोरखौ जेनेबा बेफोरखौ नुयोना नुवा? जोंबो नुदों नै। आं खोन्थानि र', फार्स्ट टाइमावना समावनो लामा खनायाव फुल खनायाव थानानै सासे मानसि थाफैदों। ओमफ्राय बेखौ बाबुआ, बेथ' बेरायग्राखा नालाय, मोना मोना फैनानै बाबुआ नुनानै होख्रावफैबाय आरो सोरबा मानसि दं होननानै। ओमफ्राय दाना बेयो अर खामजानाया नायहैबाय, नायहैबा लावनो मोसौ सौनो ओंखारनाय बायदि फेखायलाबायबाय आरो। ओमफ्राय बिदिथ' नुजोब्बाय नालाय खारजोब्बाय जोंबो। खारनानै दाना गाबख्रावबा गामिनि मानसिफोरा फैबाय आरो। दाना गामिनि मानसिफोर फैबा नागिरबा गैया। ओमफ्राय गैया नालाय जोंबो न'आव हाबनो गिबाय, थाला मारिनानै खारनानै थाहैबाय जोङो। ओमफ्राय दाना मानसिफ्रा होनबाय, न'आथ' मोजांसो, मानो गारनानै खारनो, दरजा होथेबानो रावबो जेबो खालामनो हाया होननायखाय जमा उन्दुबाय जों बिजावजालि बे गथ'फोरखौ लानानै। ओमफ्राय दाना फुङाव थायै थायै थाबाय, हरसे थाबाय बियो। हरसे थानानैहाय ओमफ्राय दा थाबाय, जोंथ' मिथिया बेखौ बिदि हर थादों ना मादों। दाना बे न'आवनो थाबायदां, थानानै बोरमाखौ न' सिङाव सोना गालांबाय। बोरमाखौ ओमफ्राय फार्स्टआव माया खामजेननायमोन? न'खौसो सावग्रोदों। ए न' सावदों। औ, न'खौ सावखांनानै मानसिखौ नागिरदों आरो। ओमफ्राय खारनाय नुदोंनो, नागिरबाबो मोनासै नालाय। ओमफ्राय दाना आरो अखानायै सुनिबार खालि हाथायाव थांजोबबा गथ'फोर गोजायाव जिगाबखौनो सावफैलायबाय। गथ'फोर गोजाथ' नङा, जेनेबा बे अर खामजानाय बिजावजालि इसोर दंमोन, ओमफ्राय बिबोनां। गथ'फ्राथ' स्कुलावसो थांजोबखादों। ओमफ्राय दाना फायखानाखौ सावखांनानै दसे थानानैहाय 4था बायदियाव जिगाबखौ सावखांनानै 4था बायदियाव फायखानाखौ सावफैबावबाय। फायखानाखौ सावबा मानसिबो नुवा जेबो नुवा आरो। मानसिबो नुवासै नालाय, ओमफ्राय जायबा अर खामजादों बिसोर नुदों आरो आलिसाजों बे जिनिमाजों। जोंथ' नुवा नालाय, बिसोर नुदोंनो। सानै खारलांदों होनबाय नालाय होसोबाय आरो। हाग्राजों बेंहैजोबबा गैला, मोनासै। दाना थायै थायै थाबाय, सुनिबाराव बिदि खालामबाय नालाय, देवबारावहाय जोंनाथ' ओंखाम जादोंमोन नालाय गिर्जायाव, ओंखाम जानायाव थांजोब्बाय आरो। ओमफ्राय जों आफाजों आंजोंल' न' नेदों। दाना जों न' नेबाय थानायाव जेबो जायासै, गिर्जानि मानसिफोर फैजोब्बाय गिर्जा खालामनो। होमबा बाख्रिखौ सावफैलायबाय, मानसिबो नुवा जेबो नुवा, हारसिं थेब होनबाथाय अरानो जोंखायो। ओमफ्राय दाना बाख्रिखौ सावखांनानै रायजोफोरनि गेजेराव न' सिंनि फरदाखौ सावलायबाय। दरजानि फरदाखौ? औ, बेबो मोखांनिखौ नङा, सिंनि बिथोरनिखौसो। ओमफ्राय बेयावहाय थेब होननानै अर ब्ला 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 जोंबायना, बयबो न' सिङाव हाबहैजोबबा खोमोरहैबाय आरो। खोमोरहैबाय। दाना समबारखालि फुङाव थायै थायै थानानै फुङावनो आरो, ओमफ्राय नोंसिनि आदा मोनफैदोंमोन। ओमफ्राय माबायदि जायो जाथाया होननानै बुंबाय। जों होनदों आरो, रायलायबानो जायो, रायलायबानो जायो, रायलायनांला सोंनांला होनदों आरो। दाना बे गथ'आ ओंखाम जानानै आखाइ सुदोंमोन, आखाइ सुनायावनो एम्फौ मासे खिब्रमा बायदि बाफैदोंमोन आरो। ओमफ्राय दा बेखौ फोस्रोनायाव मोदोम गंसे अर जोंदों। खिब्रमा बायदि ना सिखिरि बायदि? सिखिरिथ' नङा, खिब्रमा बायदिसो, सिखिरि होनाखै। ओमफ्राय अरखौ बुखुमहरजोब्बाय, बिदिनो दै आर'ज खालामनाय लुबाय। ओमफ्राय थायै थायै थानानै आरो मंगलबार खालि जोंहानाव माइ दुलियानो खामलायबाय। बिदि जादों आरो। ओमफ्राय नै दिनै मैयाजों दिनैजोंलाय जेबो जायाखै, फार्स्टिंबो थागासिनो ना। जेबो जाथ'वाखै दालाय। बेफोरबायदि जागासिनो आरो होमबा ने? जाग्रोदों जोंहानावनो, फरदाखौनो सावो, खिनानै गालाङो। बिदिनो रावबो गैयाबा दै माबा माबि गारसावना गालाङो, थोरसि लथा। जों सानो गथ'फोरसो सोर खालामो बेबायदि सानोमोन आरो। ओमफ्राय माइरं मागिग्रा फाग्लिखौसो दरजाखौ सावलांदों होननानै रायनो थांदों आं बेखौनो। जोंथ' मिथियाना बिदि होननानै। ओमफ्राय बिदिनो बारा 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 जालांबायनो आरो। ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर मा सानो जेनेबा बेखौ मा जेनेबा मानसि खालामदों ना मा खालामदों बेफोरबायदि सानो? दायोथ' मानसियो बरमा बानजों अर हरदों होननानै बुंदों आरो। मानसिफोरा ने? मा बान होनदों? बरमा बान नङाबाथ' बेबायदि मानो खामफैलाबायनो मानसि नुवा मा नुवालाय मोदायाबोथ' बिदि सावा। औ बेफोरबायदिनो दां होमबा ने? जोंजोंबा मा केस दंमोन बेबा मा सानदों ओंखायनो जोंखौ बेबायदि नासयगासिनो। सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि एसे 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 जागासिनो आरोना सोर बे मेगन गोसा बेबा सोरबा जादों जानाया सेप्तेम्बर मास माबा अक्ट'बर मासनिफ्रायनो जाबाय थाखादों होमबाबो जों फाथथा लायाखै आरो। सोरबा गोसो गाज्रि मानसियानो खालामलाङोदां होननानै न'आबो लामा खाथि नालाय जोंना। औ हर गेजेर मानि सिलाजों सोरबा सोरबा थाङो लामा थाबायग्रा जौ फाग्लाफोर दां सानो। आंथ' बुहुत बोसोर जाबायना हारसिं थाबोनाया फिसाफोरखौ लानानै। औ ओमफ्राय बे मा होनो ओमफ्राय बे नानि ना मा नाम होनदोंमोन? जिनिमाहाय जिनिमा। जिनिमानि ओमफ्राय दाथ' बिमा बिफायालाय मा जेनथ' गैला। मानो बिमा बिफा गैया जाखो दङ। ए दा बे नोंसोरजों जाम्बा जाम्बियालाय माथो खालामनो रोंनो। औ जाम्बा जाम्बि ना। बारा जालांबाय बिमायाबो। आंनि फिसा होननानै फाथ्थाबो लानो रोंला। न'आवनो फैयाबा जालाङाव थाबाय थायो। बेमार जानानै दं आरो ना। औ ओमफ्राय जिनिमाया दा नोंसिनाव दं थाबाय थादों आरो ना दा दं आरो ना। ओं जेबो जायाखै न'आवनो दं दालाय जेबो जायाखै खामानि मावदों। मा आलासिफोरबो जोबाखै नालाय फैगासिनो।